You need to take the money. आप नहीं मारे हमारी मीटिंग में नहीं आया যতননো সারি কাহাম তাই যত সিনি 12 রাখ টিপলা সা তংনাই রকন जों সিনি খানি হামজাকমা তাই জিবা ইয়াফারো তিনি जों YouTube एबा भिडिअ फाइना मुसुंगिया हाय एम्पानो जे तिनिनि जे इन्सिडेंट एबा सिचुएशन्स नो नुगै सिनि बिसुङो खरकसफानो बाथागै तंमानलिया बोखानो जों सयमानलिया मा हायगा थाइजे थाइनि कक सानानि बागै दिल्लीनि दिब्रा सांनि सोमो थाइसे थाइनि कक सासिनाय हिनै आबन बागै पुइलानो सिनि जत्त 12 राख दिब्रा सानो खमा सानजाव जुदि नसिनि कक बाय केमो खरकसो बरक न जुदि हार्ट खाइतों हांगाय जों दिल्लीनि दिब्रा सरक नरक न खमा सान पुइला न आं मा सावो जे दिनैनि इन्सिडेंट 15 डिसेम्बर मिया बाइजों बुलि हाइथागा तै दिनै इंगा 16 डिसेम्बर जे खुमुलुं खुमपुइ जे स्टेडियम जे दिनै इन्सिडेंट जोंमानि आबो ब्लाइ के बखा सामानि तै दुखु नांमानि क हानि बुबागरा सोंतिब्रा सानो तामरिया तंखा बिनि जत्त किसु तंथक जाथक बिनि रां सम्पद एमनकि बिनि फाइनान्स बे ब नायखेंका ऑस्ट्रेलिया ओ तंगिमानो जापान ओ तंगिमानो यूनाइटेड स्टेट ऑफ अमेरिका ओ तंगमानो फ्रांस ओ तंगिमानो मुंबई हाइजागो जागा कटर बिल्डिंग पाइ तंगमानो दिल्ली हाइजागो आबु कोन प्रॉब्लम करे हाइसे किंतु এই যত কিশোরকনো ইয়াকারে হানি বসারকনি মগতै 17 বছর जें কই तंमानि आबनो हुनाय ते हानि बसानो मथांनाय नै साक बिनि साक सरि एकदम हामिया करिबो किंतु तिनिना हाय दिनो फायु ओबदा संबोनो ओ गिफ्ट संबोनो याफार बिनि मगतै सितिनि खिकलायने नांसौ जों सिनि बागा आस्का बो बिनि बखानो जत साक सरि हामिया करिबो फाइट खाइतों पिब्रा सानि बागै थानाय 17 बছर जों ताम खालायजागे तंसै रेप खालायजाग मानि सिनि कुनु कक इंया बोथार जागे साल गोथां सिनि सार सुक्राम देबर मा हायनो कगै बोथारो केबो कक साइमानि हायसै जागा निजिनि उन लैंड नो जों सेक जागे तंगो सिनि हातिप्रा सारो सातक जागे बोथार जागे परिथिनि लेखाथिनि जे कुनु जागा जों देप्राय गङि तंगो किंतु हाबु बागरा हायो तिप्रा सारकनो मथांना हनै बिनि जत्त हामजाकमा सम्पद याफारि बर फाइमानि ओवर संबोनो गिफ्ट शेम ऑन यू पीपल खरकसो बरक तिनिबो प्राउड फील खाइतों जे बुबा करा नमति हाकि कुतुखाने बखाबो मगति क्लाय सिनि हाइसे जों तंमानि आव बाहाय नुगै ब्लाइ के जों बखा दुखु नाम तिनि हाय दिनो बुबा करा सके बिनि जत्त किसु सिनि बागै याफारि खाइतों माने संबोनो गिफ्ट कासेबन का हामरिमानि हाइसे ओबा हाय रुजे संबोनो नासिङै तं ब्लाइ के किंतु मकलनि मगति क्लाय सिनि दागुके बुकुक सं जों वान सुमनानि जरा हायके हाइसे सिनि बिसिङो थानसा मान इंयानो नुकमानि बागै बिनि सरि तैबो दिने हामियाङै दङ प्लिज जों रिक्वेस्ट खायो जतन फाइनि थानसाङै याकुं तैबोसो सेलायसिनो तिप्रासा आगिबो दङ तिनिबो दंनाय किन्तु जों जेफोर सिनि बोखार वइ जों जदिनो थानसाङै हायकेंकाय पृथ्वीनि कोनो शक्ति सुनो नारगै मानि हाइसे तिनि बबुबागरा सुनो जतननो कबो खरि दङ तिनि जेफोर बिनि मक्ति क्लाइखा नॉट ओनली बिनि बुबाकरानि मक्ति सिमि आरो सारा 12 लाख तिप्रासानि मक्ति 12 लाख तिप्रासानि बरम 12 लाख तिप्रासानि जे सम्पद दिने सिनि याकनि चालै दङ ताखुते बुकुक सं जों मावान सुकनाय गदक मावान सुकनाय पॉलिटिकल पार्टी पोस्ट as a MLA MDC that is nothing but तिप्रासा थांना नुनाय हाइसे बनाय खेंगे कांग्रेस हाइ पार्टी ओ तंगै तंमानो बीजेपी नि बो राज्य सभा नि एमपी रो पर्यन्त अफार मानि दङ बाट आवर न किक आउट खाय तिप्रासानि बागे फाइनाय नै तिप्रासानो मथांनाय नि बो हाइ दङ किन्तु संबोनो ब्लाइ के 16 तारिख डिसेम्बर नि 2001 नो गिफ्ट का हम रखा आ गिफ्ट बिनि मति रखा
जों जत बरनो किन्तु अककनो बोखाओ दुखु नांनायनि दरकार दिनै हाय दिनो जों लासिनानि दरकार मिया बाइसं बुटिया हायै 15 तारिखनि डिसेम्बर खुमुलुंनि स्टेडियामाव बोखा कतर खाय सारा दुनियानि बरफनि बुसकाङाव साख्लायो जे नरकनि हयतो बुबाग्रा मानु किन्तु इन्डियानि बखरकसा लिडार नर्थ इस्टनि बखरकसा लिडार नै जत्तो जागानो आसाम नागालैंड मणिपुर मिजोराम मेघालय अरुणाचल प्रदेश सिक्किम आ जागाराव बुबाग्रानि कक साव बेनि लिडारशिप नो जतनो लामसोगै दङ किन्तु जों सिनि साक ओ हानि बोसादिफ्रा सारकनो जों बनो बरम सबायके ब्लाइ ब्लाइके जों किन्तु खा खामनानि दरकार वान सुनानि दरकार हायसि ताहुते बुकुक सं अबनति जों ब्लाइ ब्लाइके कुथुके जों मा वान सुकने बसकाङो तैबो मा साव जों जेफ्रो सिनि हानि बुबाग्रा नेशनल मीडिया हाय जागो प्राय 135 करोड़ इंडियन बसकाङो जे कक साव सिनि बखाव प्राउड फील खायो जे सिनि महाराजा सिनि तिप्रा सानो सातक जाकमानि बिसिङो बो लासिया खारे किरिया खारे जत्तो इंडियानि बसकाङो कक सावनि जों प्राउड फील खायो हायसि तिनि बिनि बरम न जों साक सिनि ओन तिप्रा सारक सबायका किन्तु अबनति जों वान सुक नांनाय हाव मुक्ति जे क्लाइमानि आबोनि जे जवाब आबोनि जे सरायमु जों माननाय सालजा तिप्रा सारक तिनि हयतो बसिन बिसिङो तंमानि बागै जों बनो अनार रिया रेसपेक्ट रिया बाक्सा बरक बनो सेलें जागो जलि जागो जाजेगे ना जागो जेफ्रो बसिनि थानि करिं थानो बखानि मक्तै सालजा क्लाइबेनि जत्तो सिनि तिप्रा सा ताखुकै बुकुक सं थानाय बोसोर कयेक दिन सिगांबो नरक साइमानिया बाक्सा आं पार्सनेल साइमानो बबाय आं कन्टेक्ट को दङ कक साव मालायाव जों साइमान बिनि सरि ब्लाइके हामिया जों बनो खुलुमै रिक्वेस्ट खायो महाराज नों ट्रिटमेन्टनि बागै प्लिज थानि नै बाट बस स्टिल जत आबर न याकरे ना आनि तिब्रा सानि बागै आं सामं खायने नि हायै दङ ताबुकते बुकुक सं अकक रंनो जों वान सुकथाय खालायो हायसि तेबो सानामु सुङो जे बुबाग्रानो तिनि याक बाय जे बिनि खाख्लाबो दागार खा किन्तु जोंहा पार्टिकुलार बरफनो कुनु डिफेम खायनानि जलिमु उखनानि ख्लाइमानिया बाट जुदिनो खरकसो तिप्रा सानि थैइन खांगाय I think sini bukhawo omting nani tongmaniya jodino ani busako jodi tipra sani thei tong kangkai I should really sing hamjakna nangnai bubagrana haisi bini je hamjak mungsungno yafarka borok munushu ungei o sengsaro jodi gthangai kono borok munushu amsa khaike khlaime ko jebabe bos hamongno khlai tongo एस बरक मनुष्य जों साइमानो अबो हाइके लांना केबो क्लेमे हाइसि नेशनल अवार्ड पर्यन्त मानानि बागै बिनि नेम हाइ दङ बुसकाङो किन्तु सिन ओन तिप्रा सारो बनो डिफेम खाइ गो बैक नि साव इट्स नॉट बुबाग्रानो गो बैक माया तिप्रा सानो से गो बैक नि जों साइ दङ दागते बुक सं आबन बागै फाइदि जे सपानो खा इन्सिडेंट जों बुसकांनि दिनो जों बनो जेबाबे बरम बिनि बायमानो तुइ जत्तो जों तिप्रा सा जमतिया काइपें मलसम मुरासिं रियां रुपिनी नुवातिया कलय जत्तो 19 ट्राइब थानसाङै बुबाग्रानो बसकांनि दिनो जों थानसाङै फुनुगै गिफ्ट काहामरनाय अ बखाव जों बयतो नारगै जानि एरियाव थाङै नर जानि फ्रेंड न जानि बायत न जानि जाक्ति न थाङै जों कक मा साइने हाइसि दाउते बुकसं आबोनि बागै जों कबो खरो दिल्ली नि तिप्रा सारक जों तङैमानलिया तिनि इन्सिडेंट्स न नुगै हयतो जों 2450 किलोमीटर्स नरबे हाकसल त्रिपुरा बाय बट बखा तिनि बसिनि त्रिपुरा वन तंग हाइसे सिनि बखाबो तिनिबो त्रिपुरा वन तंग जेगुरु सिनि बिसिङो सिनि बरफ बोथार जागो सिनि बरफ रेक खाइजागो सिनि बरफ नि मुक्ति क्लायो जों दिल्लीओ तङैबो जब खाइबो जों तंमानिया सिनिबो मुक्ति क्लायो हाइसे जों तंमानिया आबोन बागै जों तिनि सिरिं के तंना निपानो बखा सिनि सया हाइसे कक सानानि बागै जों बायदोङै तिनि मा हायो हाइसे ताहुतै बुकुक सं जों दिल्लीओ बसक प्राउड फील खाय
এমনকি সিনি ফ্রেন্ড উত্তর প্রদেশ রকনি সিনি ফ্রেন্ড উত্তরাখণ্ড রকনি সিনি যে বন্ধু বাই রক অন্য স্টেট ni বড় রক বেলাই বরম রিকক সাউ নরকনি মহারাজ পুরো নেশন no proud feel খাইরিও বহাই লিডার ন্যাশনাল লেভেল তংনা নাঙ্গো নে কিন্তু সিনি উন বরক তিনি সম্পন্ন মন্তে খিকলাইয়ে যে পূর্ব মন্তে কলাই নিজেনি বরক নি বুসকাঙ্গো কয়নে খাই হাওয়া আসুগো ব্লাই ব্লাইকে ত্রিপুরানি মখাং ত্রিপুরাহা আমানি মখাংनो सब জায়গা তাহুতে বুকুক সম বুসকাঙ্গো সং ওয়ানসুক লাই ফাজি যত থানসাঙ্গে उनतु जे कोन पॉलिटिकल पार्टी ने अरे बागेडी पार्टी न ता मखाबा पार्टी तंखांगे ओ पार्टी हाय 5 बছর तंखाय न पाइबले खना ओमती पार्टी खना अमुक पार्टी खना समुक पार्टी पार्टी न भाद्रगडी सका फास निनि बसाकनि थैरा खांगाय किन्तु तिप्रा सानो मानाय पार्टी कुन आरो टीपीएफ तिप्रा मथा आईपीएफ टी आईएनपी टी कांग्रेस बीजेपी मांगला निनि ओ बसाकनि थैयो तिप्रा सानो तंनाय हायसि ओ तिप्रा सानि थै इने जतन जों थानसाङै फायि बसकाङो जों एक बुबाग्रानो गिफ्ट काहाम दाक्ति दाक्ति न रुवै जों थानसाङै फुनुक लायनाय बिनि मक्ति जे कलायमानो जों हुबिनाय तै थानसाङै खरकसो तिप्रानि जत्त बुमानि बसाङै जों थानसाङै लड़ाई खायनाय फाइट खायनाय बसकाङो जेकुनु डिमान्ड जे जों साटक पिटक जागि तंमानि आदाय खलायनाय हायसे ताखुते बुकुक सम आं आबोनि बागैनो जों दिल्ली तिप्रासाङै कब खरनानि मुसुङो जत्त सिनि तिप्रासा त्रिपुराव तंनाय बेंगलुरु तंनाय आसामाव तंनाय मणिपुराव तंनाय हायद्राबादाव तंनाय जत्त सिनि तिप्रासानो जों कयजाव हायदि कायसाते कायसाना हामिया साया करे कायसाते कायसाना साया करे बुबाग्रानि बरमनो जों नाराक लायनाय हायसि बुबाग्रांका सिनि सम्पद बुबाग्रांका सिनि रांसा बुबाग्रांका सिनि जत्त किसु हायसि बुबाग्रानो प्रोटेक्ट खायनानि बुबाग्रानो मोथाङै तंनानि बुबाग्रानो लांमारि तंनानि निनि आनि जत्त तिप्रासानिनो किन्तु रेसपन्सिबिलिटी जत्त तिप्रासानि दायित्व ओ ककनो सावैनो जों दिल्ली तिप्रासारो बखा तंमानि आङो जों एक्सपेक्ट खायो बसकांनो बुबाग्रानो गिफ्ट काहामरनाय थानसां मानि बिसिङो थानसा अंकै सिनि चबा थानसा अंकै पाल अंकै सालंना हाय थानसा अंकै जों हायदि चबा बसकांव खलायलायसिनाय आबन बागै केमनि बागै जुदि हामियारक साजाक तंखांगाय जों नागार सानो तै जों हायनो हाय पाटुल कयनो मेडम नो जों ब्लाइ ब्लाइके हामजागौ जों बनबो कबो खरो बुबाग्रानि खरांनो प्लीज कयनो मकेजा खनाजारि हायसि बननो बो रिक्वेस्ट खायतङ नट ओनली पाटुल कयनो मेम जे कुनु सिनि लीडर्स रकनो जों तिनि कबो खनो मुसुमु बुबाग्रानि मक्तिनो नुगुइनो र प्लीज तिप्रासानि बागै जत्तनो थानसाङै हायदि जेपुर नर बुवा बुफा सं वाले लायो जों बुसा बति र किन्तु बखाव ब्लाइ ब्लाइके कष्ट मानो पेन मानो जों तिनि अर सामा हायनो गोबां साइमर 12 लाख तिप्रासानि बिसिङो तिनि काप खा मक्ति खिक लायके गोबां बरक सुनो फुन खायो सावका किन्तु हायसि आबन बागै जों रिक्वेस्ट खायो प्लीज जत्तनो थानसाङनि बागै जत्तनो कायसेते कायसेनो जत्त थानसाङै तिप्रासा एस अ होल तिप्रासाङै जों बुबाग्रानो बसकाङो गिफ्ट काहामार ना हायसि बनो गिफ्ट कामरमान बिसिंते बिनि साक सरि हायनो हामिया बसकाङो सुंबनो तंथक रनाय हामजाक बुंरनाय ते बरम रलायनाय सिनि दायित्व बिनि बरम नाराकनि आमबो हायसि ब्लाइ ब्लाइके हामबाय